सोमखोर गोदानै मोनसे प्रब्लेम जालायबाय। मा प्रब्लेम फानजा? दिनै फैनाय डक्टरा आंनो जुलिनि रादाय होदों। नोंलाय माथो बुंखो? आंलाय मा बुंनांगौ? आं दि नोंखौसो मोजां मोनो नों मिथिया नामा? नोंनो बुंनो फानजा, आं दा मा खालामबावनो? मा खालामनांगौ मा मानांगौ आं जेबो मिथिया। नाथाय नोंनिफ्राय गावस्रानांगौबा आं बे बुहुमाव थांना थानो हानाय नङा सोमखोर। दागाब फानजा, जों सानैनि मोजां मोननाया जुदि सैथोब्ला बियो सानसेबाबो जाफुंथारगोन। मानो सैथो नङा जानो? नाथाय जों जोंनि मोजां मोनलायनायखौ बयनोबो बुंना लानांगोन। आं आंनि जिउखौ नोंनोनो गथायजोब्बाय। जा खालामो नोंनि गोसोसै। आं बयनिबो सिगाङाव बुंगोन फानजा, नाथाय दा समा मोजां नंथ'आ। आदैनि आथिङा हामग्रोथोंसै।